Hi guys everyone, नोंथांमोना दिनै गोदान ब्लग भिडिअखौ नायलांदो। दैजिं फेस्टिभेलनि गेट बेयो। बिसोरो गेस बेलुनाव गाखोनो नागिरदों। बेसे गोजौसिम बिरलाङो गेस बेलुना नोंथांमोना नायदो। दैजिं फेस्टिभेलनिमोन बेयो। सासेयाव 500 रुपिस लायो। बिसोर गेस बेलुनाव गाखोबाय, उरायसिगोन दसे उनाव। नायदो नोंथांमोना बेसे गोजौसिम उरायलाङो। उरायलांबाय नै। एसे गोजौ उरायनानै गाहायाव फैफिनो। गोजौआव उरायलांथारबाय। गोजौआव थांबायनो। बेनिफ्राय गाहायाव फैफिनसिगोन लासै लासैनो गाहायाव नायफिनसिगोन। गाहायाव फैगासिनो दं लासै लासै। फैथारबाय। गाहायाव मोनफैसिगोन। मोनफैबाय गाहायाव फैफिनबाय। गोजौआव उरायनानै गाहायाव फैफिनबाय। बिथांमोना ओंखारफिनसिगोन। दस्रा गाखोसिगोनलाय। ओंखारबाय नै गेस बेलुननिफ्राय। जोबोद होंगो दोंगो जायो मानसिफोरा, गाखोग्रा मानसिफोरा। बिसोर गाखोनायफ्रा ओंखारग्रोसिगोन, बेनिफ्राय गोदान गाखोफिनसिगोन। ओंखारबाय नै। बेनिफ्राय जों दा एक्सप'आव थांसै। एक्सप' सिङाव मा मा दं नोंथांमोना नायदो। एक्सप' सिङाव आं दिन्थिजोबसै एक्सप' सिंनिखौ।
भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय। थेंक इउ स' माच।